Ini हिन्जाव नायनो लुबैनोलै Ngali cik saya. फुंनि गोजोननायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। जोङो दायो 6 मेन बास स्टपआव दङ। जों खेबसि थांगासिनो। माने बैयाव जोंनिनो लोगो सासे एसे प्रब्लेमाव गोलैना दंनो। जों बेखौनो एसे हेफाजाब हैनो आरो नायनो थांगासिनो। देहायालाय सिङाव दुब मोनगासिनो। लोमजानो साजिखोना माखोब्रा। नैबे एरियाया जाबाय खेबसि सारियालि, खेबसि सिगनाल होननानै बुङो। बेनो आरो जों दा थांगासिनो आरोना, बेखौ बारनानै ससे मोननोसै ससे लोगो मोनथारनोसै। Ini हिन्जावनो दिन्थिहरनानै दा गैया खाम गैया जोंहा। रावखौबो नायलै फनावहाय रायलायदों मोनलायो। फनावहाय रायलायदों। औ ini हिन्जाव नायनो लुबैनोलै Ngali cik saya. नङाला नुहैनाय नङाना। दा जोङो जायखौ लोगो हमनो फैदोंमोन बिसोरखौ लोगो मोनजोब्बाय, जयै दङ नै दा। आरो जों आनज्रायलायफिननोसै गावबा गाव। मा ओंख्रि जाखो नोंस्रा दायो? माबा खोनादों माथो रेसनावहाय माबा माइरं मोनदों होनो। गारि मटर गैजाया। थाबायनानैसो गिदिंबायनांगौ जायो जोंनिया। आरो बेरायबायनोबो हाया। पुलिसफ्राबो होसोनायदों माथो दहाय। नारेंखला माखासे गोलैदेरला थैनायमोनलै। बिदिफ्राव बारा थाजालै। रावनिबो नङा संसाराव रावनिबो नङा। इन्द्रनगराव थायो। दा जोङो खेबसि सिगनालाव दङ। नैबे बिथांमोनहा गावसिनि सोलिनो थाखाय आखायाव गरसेबो रां गैयानो। बिनि थाखायनो बिथांमोननो एसे 400 रां होनो होननानै जोङो दा बेयाव फैदों बिथांमोनखौ मदद होनो थाखाय। दा नोंसोर बुंनो हालांबाय। ससेल' बुंनो हागोन। आंनि नामा बिशाल नार्जारि। बेयो आंनि वाइफ माने बुरै। आङो बेंगलनि ओमफ्राय बेहाय इन्द्रनगराव फैयामोन, बेंगलरावहाय खामानि मावनो हटेलावहाय दा हटेलाबो बन्द'। दा जानाय लोंनायबो जों गैया। बिथांजों आदाखौहाय आं खावलाया जादों। दा आंहाय थाव साबुन बायनो ओरैनो दसे फैसा गैयाखायनो आदायाव खावलायदोंमोन आङो। दा आदाया होबाय, बिनि जुनै आं धन्यबाद बुंनो लुबैसै।
आरो बारा मोनबाय आङो फैबानो आङो खुलुमबाय 400 रांखौ मोनबाय दा ने मोनबाय औ 400 जोंनि ओरै बेंगलावलाय 400 बुङो मोनबाय बिनि थाखाय धन्यबाद एसेनोसै गोजोन्थों गोजोन्थों